Hello friends, बरायबाय बड जब इनफो YouTube चेनेलाव आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजां दङ। दा फाइनाली NHM निफ्राय गोदान साख्रि बेयाव गोबां पस्टार दङ। जों डिटेल्सखौ नायगोन अफिशियल नोटिफिकेशन। बे अफिशियल नोटिफिकेशन जों नायगोन बेनिफ्राय जे नोंथांमोना चेनेलाव गोदान साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय। बेफोरबायदि साख्रिनि आपडेट मोनबाय थानो। बेनिफ्राय DME नि नोंथांमोना स्टाफ नार्सआव खालामाखैबा नोंथांमोना खालामना लादो। बेनिफ्राय आरो बेनि एग्जामा थाबैनो जासिगोन। लोगोसे नैबे NHM नि गोदान साख्रिनि एग्जामाबो थाबैनो जागोन। बिदिब्ला गोबाव खालामा जों थांगोन आसामनि NHM नि अफिशियल साइटआव आरो बेयाव थांनाय लोगो लोगो जों डिटेल्सखौ गासैबो नायगोन। बेनिफ्राय नोंथांमोननि एरियानि माखासे डिटेल्सआ फैगासिनो दङ। बेनिफ्राय आसाम पुलिसनि गोबां रोखोमनि साख्रि नोंथांमोना मोननो थांगासिनो दङ। दा जों अफिशियल साइटआव फैनाय लोगो लोगो जों नायगोन अफिशियल नोटिफिकेशन आरो बे पस्टआ नोंथांमोना मोनदों स्टाफ नार्सआव। NHM नि आन्डाराव नोंथांमोना फिन खनसेबाव साख्रि मावनो हासिगोन कन्ट्रेक्चुअल हिसाबै बेनो जाबाय स्टाफ नार्सआवहाय। बे मोनसे मिशन आरो बेयाव कन्ट्रेक्चुअल जब साख्रि ओंखारबाय थायो NHM आवहाय। जायफ्रा स्टाफ नार्सआव डिप्ल'मा लादों बिथांमोना मिथिखागौ। बेनि अफिशियल साइटआ दङ डिस्क्रिप्शनाव लिंकआ एन्ड बेनिफ्राय नोंथांमोननि क्राइटेरिया गोरोबनाय लोगो लोगोनो अनलाइनखौहाय खालामदो। सोलिगासिनो दङ। एन्ड पस्टआ जाबाय स्टाफ नार्स B.Sc नार्सिं खालामनांगोन नङाबा JNM कर्स पास खालामबाबो जागोन। बेनिफ्राय इन्डियान नार्सिं काउन्सिलजोंहाय नोंथांमोना रेजिस्टार थानाय जानांगोन। मोनसे बर्ड थायो आसामनि आसाम नार्स मिडवाइफ्स दङ। बेजोंहाय नोंथांमोनाहाय रेजिस्टार खालामथारनांगोन होमबासो जागोन। बैसोआ 18 निफ्राय 43 इयार्ससिम हागोन एन्ड बेनिफ्राय भेकेन्सिया 400 दङ आरो सेलारिया नोंथांमोना मोनगोन बेनो जाबाय 18,000 पर मान्थ NHM नि आन्डारावहाय स्टाफ नार्सनोहाय होनाय जायो। बेनि लास्ट डेटआ 22 डिसेम्बरसिम थागोन। दायो सोलिगासिनो दं। नोंथांमोना खालामबानो जाबाय। नोंथांमोननि एग्जामा थाबैनो जागोन आरो बे एग्जामा माब्ला जागोन जायफ्रा सल्लिस जायो बिथांमोनखौहाय अफिशियल साइटआव नेमखौ होगोन एबा रल नाम्बारखौ होगोन। बिथांमोनखौहाय इन्टारभिउ आरो स्किल टेस्टनि थाखाय बिथांमोनखौहाय लिंहरनाय जागोन। दा जायनि क्राइटेरिया गोरोबबाय नोंथांमोना गोबां नेगासिनो दंमोन स्टाफ नार्सआवहाय जायफ्रानोखि गोबां कमेन्ट्स खालामदों जे बिनि सायाव भिडिअ नांगौ होननानै। दा फाइनालि मोनबाय एन्ड बेनिफ्राय नोंथांमोना बेक थांनानै मोनसे लिंक मोनगोन आरो बे लिंकआव नोंथांमोना एप्लाइ अनलाइन मोनदों। बेयाव क्लिक खालामनाय लोगो लोगो नोंथांमोना अनलाइन खालामनांगोन। दा फार्स्टआव नोंथांमोना एकाउन्ट खालामनांगोन बेनिफ्राय भेरिफिकेसन बेनिफ्राय पासवर्ड दङ फिनिश दङ। पस्टनि नेमा सेलेक्ट खालामनांगोन स्टाफ नार्सआव डाइरेक्ट ओंखारगोन एन्ड बेनिफ्राय जेन्डारखौ फिमेलाव होदो। बेनिफ्राय फार्स्ट नेम मिडल नेम लास्ट नेम बार्थडे होनानै कन्टेक्ट नाम्बार मेल आइडिखौ होनानै नोंथांमोनाहाय एकाउन्ट खालामनांगोन। बेनिफ्राय नेक्स्ट प्रसेसआव थांनानै फाइनाल फर्म साबमिट नोंथांमोना खालामनांगोन। गाइडलाइन्स नायनोबा बेयाव PDF फाइल दङ। बेखौ डाउनलड खालामनानै नोंथांमोनाहाय मोननो हागोन। दा बेनोमोन NHM नि स्टाफ नार्सनि कन्ट्रेक्चुअल साख्रि। आसा खालामो नेक्स्टआव गोदान आपडेट फैगोन आरो लोगोसे नोंथांमोननि गुबुन गुबुन साख्रिनि आपडेट नोंथांमोना बड जब इनफो YouTube चेनेलावहाय मोनबाय थागोन।